जोंनि रामचंद्र घाटनि गोबां थायो लामा स्लाम तमना नायका खामारथिलाव जों खबर माखा आरो किसा हासिं रक इ थामिया बायखे स्लाम तम हनै एका आरो नै लकेल जरा वानजि दफनि बर' रक थामाबाय थांनायका एका आबो नायका कारो कन्ट्राक्टर नंजाखा ता लकेल नि प्रधान ता बरनो तुबि थिंगाबो थांनायका आबन परे जों मो वान्डार नंगो फाइने फेका लामा स्लामजा तमनि एका अमो ब्रिज स्लामजा तमनि म आगि जे कतर तमनि म चिपन खलाइजाका एका मनो फाइने फेका और लकेल नि बर काहे दाबि मनो थैब्लाके बांगो यांके लाइनाका म कतर खाना नांनाय एका मनो तिनि फाइने फेका और लकेल नि बर सामानि बागै एका मनो कतर खानानि बागै खानानो एसटिउ बा अंकक सालायनाय एबं जाहाथे आमताइनि लुकरक कुनु जुंजालो जाहाथे कसायते एबं अमा आंनि जिबो लामाते प्राय नलायो एका वातिनि मलो अंका अमा ब्लाइके तैलोमो साग्याङो लामा सागाते तैलाय थांगो के गाना कासे पुस्किनि तंगो के पुस्किनो ब तै हाबनानि सम्भावना तंगो आबनो अरनि बरर अबनो लामाना ता किसा सुग्रि रोय अ बिरिसना ता किसा सुग्रि रोय मना स्वाननानि बागे बरंनि कासा कयमु एका आवा कयमुंनो रेबिनो तिनर फाइने फिका एबं अब बरंनि जाउ वानसुक माने बरक जे बुंगा कयमानि अबनो सुपुङै रिजांनाय एबं आबनो दातिनो इन्जिनियर न सावै अबनो स्वान